हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि बे बेलासि माइनाव चेनेलाव बयखौबो बराय जासिग्रोनाय थाबाय। आसा खालाम नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। आरो नोंथांमोननि सिगाङाव मेकआप खालामनायनि भिडिअ लाबोनो सानदों। नोंथांमोना नायलांबाय थादो। आं मेकआप खालामनाया जादोंना जायाखै, माबायदि जादों कमेन्टआव खोन्थाहर। आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला, इन्टारेस्ट मोनोब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांजोबदो। थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि।
फाइनालि लोगोफोर नै आं मेकआप खालामनाया जोब्बाय। नोंथांमोना माबायदि नुखो मेकआप खालामनायखौ जादोंना जायाखै कमेन्टआव खोन्थाहरदो। स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय।